नै लोगोफोर जालायबाय जोंना नै पार्टिया दिनै 15 आगस्टनि लोगोफोर नुदोंना नै साराय खि साराय नै बिलाहि आलु ओरै बयलार नै बिजायबो ओमफ्राय नै जे स्टार्ट खालामहांबाय आरोना संगासिनो दङ नै होदो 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 नै होग्राया नुदोंना नै लागाव होदो होदो नै संग्राखौ नुदोंना लोगोफोर किं अफ द मेन बियो मिन्थिबाय एसिस्टेन्ट कमिशनार अफ पुलिस नुदोंना लोगोफोर नै कुकमेन बियो मिन्थिबाय मजानो लोगोफोर नुदोंना नै दे होदो होदो हाब जागानो थोनाय नङा नामा लायाव दोनखानायला स' लोगोफोर दायो नै बेदरखौ होबाय बिदिनो मस्ला मस्लि होबाय आलुजों संगोन आरोना ओमफ्राय एकदम बरियानो नै जा बिलाहि दं बे बिलाहिखौ दाहाय होसिगोन खांनोसै समाव स' लोगोफोर नायलांबाय था एकदम मजा जागोन दिनैनि भिडिअआ स' लोगोफोर दिनैनि पार्टिया एकदम माने 15 आगस्टनि पार्टि आरोना स' लोगोफोर माने मानसिफ्राथ' सानाव जायो नाथाय जोङो हरावसो जायो आरोना हराव थान्दा थान्दानो आजिखालिथ' बिराद गरम नालाय ओमफ्राय गरमा नों असह्य जायो नालाय बेनिखायनो जों दा हराव एकदम मजानो संनानै मजानो जासिगोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन आङो स' लोगोफोर नै नानै बेदर संग्राया बे आरोना आं बिथांनाव एसे फंनैसो सोंसै माबायदि गोथाव सङो ना सङा आच्छा नों संनो रोंमारो संनो रोङोब्ला जों बिदि संनानै बहुत मानसिफोरनो जाहोबोबाय गोदो आच्छा दाबो सङो ओमफ्राय खै बोसोरसो जागोन नों बेबायदि संनो गोरों जानाया आरोखि 10-12 बोसोरसो संबाय आरोखि जों बेबायदि ओमफ्राय बोरै रोंखो नोङो रोंलाबायबाय न'आव संनासो रोंदों नामा न'आव संनानै हिन्जाव संहोबाय थायो नामा नोंखौ बेनोसै आच्छा लोगोफोर नायलांबाय थादो स' लोगोफोर नै बोखाना नायबाय आरोना मजा जाहांबाय नै नायनो हागोन लोगोफोर दा फार्स्ट एवबाय आरोना एकदम मोदोमहांदों दासो मजानो नायलांबाय थादो स' लोगोफोर नै बेदरा जाहांबाय ओमफ्राय दा मोनहांबाय नालाय खाने बिलाइखौ मजानो होबाय आरोना नै लोगोफोर नायदो जाथावथाव नुबाय नै नुबाय लोगोफोर एकदम मजानो जासिगोन आरोना नै ओमफ्राय दा बेजोंल' जानो हानाय नङा होननानै एसे दालिफोर संनो थाखाय लाहार फाहार खालामहांबाय आरोना नै लोगोफोर नुदों नै संग्राफोरा एकदम नोंथांमोना साननाङा नैबे केमेरायाव नुनो हादों फिसा खिन्थु बे थौआ स' लोगोफोर नै नायनो हागोन माने जोङो पार्टि जाग्राफोरा गोजा आरोना दिनै जानानै एकदम लं ड्राइभआव थांसिन जों लोगोफोर नै एकदम 15 आगस्टनि नामाव माने सानाव जाबा बहुत गोलोमनाय मानायजोंनो अबस्था खाराब जायो नालाय बेनिखायनो जों थान्दा थान्दा हराव दा बर्थमान एसि सालायगासिनो दं नै लोगोफोर एकदम गारि सिङाव मजानो नै मा जागोन जों दिनै बयलार खेवबाय थाना ओरैया मा दं खिन्था हरलाय स' लोगोफोर भिडिअखौ एकदम नायलांबाय था इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर नै एकदम बरियानो गोदौहांबाय आरोना ओमफ्राय दा खनसे आं एरना नायनोसै बेखौ नै लोगोफोर तेजपातबो होबावबायसो ओमफ्राय आलु होबाय बिलाहि होबाय नै एकदमबारे मजा जाबाय आरोना ओमफ्राय मोनथ'वाखै दाबो दसेनि उनाव मोनसिगोन बियो मोनबाथाय हख्लायनोसै आरोना लोगोफोर नोंसोरो नायबायल' थादो बरियानो आलुआथ' मोनबाय खमलाय न' खेबलाय संख्रि नायना संख्रिसो नांबावगोन आरो बानलु नांथाराखै माथो गैला होजोब्बाय होमबाबो बानलु गोरानखौ
संख्रि नांबावगोन बानलु गोथां होबायना होआबा होनांलालै जेबो नंला एसे गावनि आन्था नांदों ना नांथ्राखै गावनि आथा नांदों नांनायालाय होनबालाय जाबाय दे जोंना मारै दे जाबाय जासिगोनलै मोनगासिगोन आरो संख्रि एसे संख्रि होनिलाय उनाव खांदोलै जाबाय दालिया मोनबाय स' लोगोफोर नै जानो थाखाय रेडि खालामहांबाय आरोना नै नायनो हागोन सेस लाबोजोब्बाय आरोना जों बुस्थुफोरखौ नै बे ओंखाम ओमफ्राय नै मांसआ बेयाव दङ ओमफ्राय नैबे जे जिरायबाय ओमफ्राय जेबो जिरायला जोब्बाय नै एकदम जिरायहांबाय आरोना नै किं अफ द मेन नै जिरायजोब्बाय आरोना दा जासिगोन आरोना जों जासिगोन दा आच्छा माजों जागोन बयलार बेदरनो आच्छा बयलार नङा मा ओमफ्राय दा जासिगोन नामा लोगोफोर नायलांबाय थादो स' नै आंनोबो थोरसि होफैबाय आरोना ओमफ्राय नै नुदों लोगोफोर दिनै पार्टि जाग्राफोरा हेभिनो जासिगोन ना लोगोफोर नायलांबाय थादो मजानो नै बेजे मामा बोखोमादों नामा नों एसे बोदांनै नै मा बुस्थु बेलाय एमसि आच्छा गोथाव ना गोथाव गोथाव नै जाय किं अफ द मेना फैलायबाय कुकमेना बिदि आरोना नै ओंखाम होफैबाय आरोना जोंनो नै ओमफ्राय दा रानगासिनो दङ दाबो मोनफैथ'वाखै आरोना फैगोन एकदम नै जुमाय गोरान आरोना लोगोफोर बे सबनोबो होदोंनो नै आदैमोन माने नैबे केप्टेन आरोना जोंनि माबानि फुटबलनि 15 आगस्टआव माने खेल गेलेदोंमोन आरोना ओमफ्राय दा जोंना टिमा देरहानायखाय जों पार्टि जागासिनो दं आरो ओमफ्राय नैबे केप्टेन आरोना मा बुंगोन नामा नों आदा बुंनो माने आं एसे गोजा लोंगासिनो गोजा गोजा देखायगोन नै नै बेदरा जोंना सफैथ'वाखै आच्छा जों नेगासिनो दं आच्छा नै बेदरा सफैयाखै दाबो जों नेगासिनो दङ थाब थाब सफैबा मोजां जागोन स' लोगोफोर फाइनालि दा नै बेदर फैबाय ओंखाम फैबाय दालि फैबाय दा जानोसै आरोना मल मलनो नै बिजाबो जोंहा बिथां केप्टेना जाबाय आरोना टेस्टि जादोंना बरिया ना एकदम स' लोगोफोर नै एकदम बरिया आरोना नै लोगोफोर जागासिनो दं जाखांथारसिगोन बरिया जाखांबाय मजा